बा दिनैनि हाबाफारि बे जोंनि हाबाफारिया जाबाय जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि बे मोनसे फोरबो बाथौ धोरोमाव गोदोनिफ्रायनो जों मोनबा फोरबोखौ फालिबोबाय थादों बेनिनो दिनै बे फोरबोआनो जाहैबाय से काति माइनाव खेराइ फोरबो बे से काति माइनाव खेराइ फोरबोखौ जोङो बोखावजाय लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम लोगोसे सिला फोथार बियाब दुलाराय बाथौ गौथुम जों जथायै खुंफुंनाय जादों सिला फोथार बियाबनि बानजायनायाव थावनि सिला बालिगाव बाथौ थानसालियाव जों बेखौनो फोरमायनो सानदों जे दिनैनि बे फोरबोजों जों आसा खालामो जोंनि दुलाराय बाथौ गौथुमा गोदोनिफ्रायनो जाफैबाय थानाय धोरोम बर'नि बयनिख्रुइबो गोजामसिन गुदि बाथौ धोरोम जों बेखौ माखासे बेबायदि फोरबोनि गेजेरजों जोङो दा सोदांनाय बुब्लियाव गोलैसो थानाय धोरोमखौ जों फोजाखांनो लोगोसेयैनो मुलुगनां सामना हामना खालामनो थाखाय जों बे माखासे मोनबा फोरबोखौ जोङो बोसोरफ्रोमबो फालिबाय थानाय जायो आसा खालामो जों दिनैनि बे से काति माइनाव खेराइ फोरबोजोंनो जोंनि बाथौ धोरोमारिया दुलाराय बाथौ गौथुम गासैबो जेरावनोखि मुलुगनां जों खालामनो सानदों बेबायदियै बुहुमाव मुलुगनां जागोन फोरबोनि गेजेरजों आरो गासिबो बाथौ धोरोमनि नेम आसार खान्थि लोगोसे बर' हारिमुवा थांनानै थागोन जों बेखौ मिजिंथिनानै बे फोरबोखौ गोथारै गाजा गोमजायै जों खुंफुंबाय थानाय जादों आरो दिनै जे सुबुं समाजनि थाखाय मा सावरायनाय हाबाफारिखौ लानाय जादों जों दिनै सुबुं समाजनि थाखाय गिबियाव फोरबो दिनै जे से काति माइनाव खेराइ फोरबो बिनि सोमोन्दै जों सावरायनो आखायाव लादों जों बेनि सोमोन्दै फुंखा सुबुं जों लाबोखादों जोंनि मिरु दुलाराय बाथौ गौथुमनि मोनसे समनि बारग' फोसावदिं नेहाथारि मुस्रि ललित चन्द्र बर' सार लोगोसेयैनो जोंनि बे समाज फोसाबनायनि थांखिखौ लानानै माइनावफोरनि मोनसे थांखि लादों गंसे गोग्गो न'खर दानायाव माइनावफोरनि बिहोमा जों बेखौ लादों दा बे मोनसे आयदाखौ जों बुंफुंनो थाखाय सासे आलासि लाबोदों फुंखा सुबुं बिथाङानो जाहैबाय सिबन साफुरि गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि बिबुंगिरि मुस्रिमा कल्पना सरगिरि दैमारि जों आसा खालामो बिथांनि बे बिबुंथिजोंनो बे जा आयदाजों बिबुंथिखौ होगोन बे बिबुंथिनि गेजेरजोंनो जोंनि बे समाजाव मोजां आबहावा जागोन आरो जोंनि बर' माहारिया माइनावफोरा समाज दानायाव गोबां गोसो दुंखांगोन आरो मोजां बिहोमा फैगोन बेखौ मिजिंथिनानै जों बे आयदाखौ लानाय जादों आरोखि जागोन अब्लाबो आं गुसुङै बुंनो सानबाय दे जोंनि धोरोमाव जोंनो लाइमोनफोरखौ जोंनो मानो नांगौ जोंनि ओंथियानो जाहैबाय गिबियाव लाइमोनफोरा मोनसे बे लाइमोन समाव मोनसे स्ट्रं गोग्गो सोलेरारि बिथांमोना बे गोग्गो सोलेरारि थानाय समाव धोरोमनि सोमोन्दै माखासे खामानि मावनो थाखाय गोबां खारथाइजों मावनो हायो आरो जौगाखांनो हायो लोगोसेनो जों बेखौ आथिखाल मुगायाव जों सानदों जे लाइमोनफोरनि गोसोआव जों धोरोमनि बिहोमा होनो हायोब्ला लाइमोनफोरनि जि आखल आखु बि साबस्रांगोन जों बेखौ आथिखाल मुगायाव जों सानना नायोब्ला लाइमोनफोरनि जा आखुथाय माखासे जों बेखौ एसे दानि मुगायाव गाज्रि नुबोदों बे गाज्रि आखुथायफोरानो जाहैबाय जेरै जौ जुवा जों थानाय लोगोसेयैनो दानि मुगायाव जे गाज्रि मोनसे हाबाफारि जेरैहाय ड्राग्स बेबायदि माखासेयाव जोङो दानि लाइमोनफोरखौ जोङो लोहाबना थानाय नुदों जों बेखौनो सानो जे जों धोरोमनि गेजेरजों बे लाइमोनफोरनि गोसोआव धोरोमनि माखासे सान्थौ सोना होनो हायोब्ला बे माखासे गाज्रि आखुथायखौ होखारनो हागोन आरो लाइमोनफोरा धोरोमनि सान्थौ हाबोब्ला जाहाथे मोजां सान्थौगिरि जानानै सुबुं समाजाव जाहाथे फोसाबनाय बारहावा लाबोगोन बेखौ मिजिंथिनानै जोङो माखासे आयदा लादेरनानै जोङो लाइमोनफोरखौ धोरोमाव लाइमोनफोरखौ जों लाफानाय जायो आरो माखासे थांखिखौ लानानै जों बेखौनो आवगायनायजों लोगोसे आवगायबावथों जाहाथे धोरोमफोरा बेखौ जों साननायजों लाइमोनफोरखौ लाफानानै जोङो लोगो लाफानानै धोरोमनि हाबाफारियाव जोङो आवगायबोदों आरोखि दिनै बोखावजायै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम लोगोसे सिला फोथार दखराया दिनै सिलाबालि गामिनि बे गोथार बाथौ थानसालियाव जिथुनाखि जोंनि मोनसे थामथि फोरबो से काति फोरबो फालिनायाव दिनै जिल्ला आफादनिफ्राय फैनानै जोंनि माखासे बियाबाव जोंनि रोङै खामानि बा रोङै जोङो बावनाय थिनाय हाबाफारिखौ फोरोंफैदों आरो लोगोसे माखासे जोंनि गामियारिखौ मोजां सांग्रांथिनि बोसोन होफैदों बेनि थाखायनो जोङो जिल्ला आफादनिसिम जोंनि गोसो गोरबो दिनैनि हाबाफारियाव गंबेसे गामिया बेयाव बाहागो लाफादों दिनैनि जोंनि बे से काति माइनाव फोरबोनि दिनै फोरबो खुंनाय बेलायाव जोंनि बियाबनि सिङाव गासै 24 गं गामि दङ 24 गंनि बिथोराव जोंनियाव फ्राय 23 गं गामियानो दिनै रायजोफ्रा नुजाफैनो हादों बेखिनि बिथांमोननिसिम आं बेखौनो साबायखर बावनो सानो जे जाहाथे जोंखौ बिथांमोना जोंनि बे बियाबखौ दिनै
बिथांमोना गासैबो गामियारिनिफ्राय आफादगिरि नेहाथारि लोगोसे माइनाव आफाद बिदिनो नुजाफैनानै जोंनि बे आन्सलिकआ जिथुनाखि जिल्ला आफादजों खुंनाय दिनैनि बे फोरबोआव बिथांमोना हेफाजाब बा जोंखौ मदद होफैनायनि थाखाय बिथांमोननिसिम जोंनि आन्सलिकनि जानानै जोङो रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय।